गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ भारत आरो नेपालनि गेजेराव फुटबलनि दावहा। साउथ एशियान फुटबल फेडारेशन साब आन्डार 19 नि दिनै सेमि फाइनाल मेच। दिनै भारत आरो नेपालनि गेजेराव सेमि फाइनाल गेलेगोन। नेपालनि काठमान्डु दरनै हादरनि गेजेराव गोख्रों जुजिलायगोन। मख'नो गोनांदि दिनैनि सेमि फाइनाल गेलेनायाव भारतनि 19 बोसोर सिंनि गेलेनायाव सानै बर' फिसाया भारतनि जाना गेलेगोन। गोगोमसार गयारी आरो मनबिर बसुमतारिया भारतनि जाना नेपाल हादरनि हेंथायै गेलेगोन। बे गेलेनाया मोनाबिलिनि 5:15 रिंगायाव जागोन आरो बे गेलेनायखौ इउटुबाव नायनो हागोन। स्पर्ट्स इउटुब चेनेलाव नायनो हागोन। मख'नो गोनांदि दासान्दि सोलिबाय थानाय साब 2023 आन्डार 19 आव बर'नि फिसा गोगोमसार गयारीया गावनि थोंनै आथिंनि जादुजों गल होनानै भारतखौ देरहानायाव हाजासे मदद होदों। बेराफारसेथिं बर' फिसा मनबिर बसुमतारिया गावनि आथिंनि जादुखौ दिन्थिनो खाबु मोनाखै। अदेबानि बिथांखौ दासिम गेलेहोथ'नाय जायाखै। सरकारा मोनसे गेदेर गोरोन्थि खालामदों आरो बेनि थाखाय नोगोरारिफ्रा भुगिनांदों। बेनि रोखा फोरमानखौ मोननो हादों। कर'नानि समाव सुबुंफोरखौ भेक्सिन होनानै गोथौ हाखराव लांदों सोरखारा। नायबिजिरना रोखा फोरमानखौ मोननो हादों। कर'ना भेक्सिन थुनायनि जाहोनाव गोबां गेदेर खैफोद आरो बेराम आजारजों सुबुंफ्रा भुगिनांदों। रिपर्टनि बायदिब्ला कर'ना भेक्सिन थुनायनि जाहोनाव बिगुरनि जेंना, केन्सार बेराम, जरानि सानाय सुनाय, मेगननि बेराम बायदिफ्रा बांदों। लोगोसे बेराम होबथानो हानाय गोहोआबो खमायदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नाया गाहाम जागोनदि साधारन सुबुंफोरखौ हादराव जर जबस्ति भेक्सिन थुनायनि गाज्रि फिथाइखौ आथिखालाव गोबां सुबुंफ्रा मोनगासिनो दङ। हादरनि जौसिन बिजिरसालि सुप्रिम कर्टआबो भेक्सिनखौ बायध'था थुनांगौ होनना राय होआखैमोन। सरकारा मानो बेबायदि अख्रायै भेक्सिनखौ थुखो बे दासिम रहस्य जाना दङ। हाग्रामा महिलारिया चन्दन ब्रह्मखौ सिनाया। आसामनि बारग' केबिनेट मन्थ्रि आरो BPFनि गोख्रों दैदेनगिरि चन्दन ब्रह्मखौ सिनाया हाग्रामा महिलारिया। मैया खौरां बिजोंनि गेजेरजों खौरांगिरिया हाग्रामा महिलारनाव चन्दन ब्रह्मनि बागै सोंलु खालामनायाव चन्दन ब्रह्मआ सोर, चन्दन ब्रह्मखौ आं सिनाया होनना हाग्रामा महिलारिया बुंदों। मख'नो गोनांदि आथिखालाव BPF दोलोआ लकसभा बिसायख'थिनि थाखाय गोख्रों जागासिनो आरो बिनिनो साखाफ्रा जानायखौ नुनो मोन्दों। नाथाय बे समावबो BPFनि मेल मिटिं जथुमफोराव चन्दन ब्रह्मखौ नुनो मोनाखै। थारैनो चन्दन ब्रह्म बिथाङा आथिखालाव बहा दङ आरो BPF आरो हाग्रामाजों चन्दन ब्रह्मनि सोमोन्दोआ माबोरै सोलिदों दासिम मिथिनो हानाय जायाखै। बर' फिसानि गोजोनथाव खौरां। अदालगुरिनि अलंबार स्वर्गयारिया डक्टरेट बिमुं मोननो हाबाय। आसाम मुलुगसोलोंसालिनिफ्राय मास्टार अफ भिजुअल आयदायाव बर'नि गेजेरावनो अलंबार स्वर्गयारिया डक्टरेट बिमुं मोननो हादों। रुंसारि गजेन स्वर्गयारि आरो दुबिबाला स्वर्गयारिनि फिसाज्ला अलंबार स्वर्गयारिया डक्टरेट बिमुं मोननो हाना बर' हारिनि गोग्गाथाव खौरां लाबोदों। बिथांनि डक्टरेट बिमुं मोननो हानायाव बर' हारिया गोजोननाय मोन्दों। जोबोद दुखुनि खौरां। दाउमा दाउसाफोर बायदि आलाय सिलाय बुथारजादों बर' फिसाफ्रा। माब्लाबा सरखारजों, माब्लाबा सुथुरजों आरो गावजों गावबो। फिन सासे बर' फिसाखौ गुवाहाटियाव दुथांफ्रा खारसि बिरसि बुथारदों। बुथारजानाय बर' लाइमोनखौ गसाइगावनि 23 बोसोरनि राजा नार्जारि होनना मिथिनो मोन्दों। थारैनो बर' लाइमोनफोरनि जिउआ बेसेबां रैखाथि गोनां। फिन खेब गुवाहाटियाव खामानि मावनो थाहैनानै सासे बर' लाइमोननि जिउ खहा। सोरबा सिनाय मोनै दुथांफ्रा बुथारनायनि सन्देह खालामदों न'खरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफ्रा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल सुरिबारि गामिनि थागिबि प्रशान्त नार्जारि आरो मोले नार्जारिनि सेथि फिसाज्ला 23 बोसोर बैसोनि राजा नार्जारिया न'खरनि रांखान्थि हालोदा गाज्रिनि थाखाय रां खामायनो माखासे सान सिगां गुवाहाटि नोगोरमानि नुनमाथि गुटखा कम्पानियाव खामानि मावनो थाहैदोंमोन। बेयावनो हरखाबै राजा नार्जारिया सोरबा दुथांफोरजों बुथारजायो। थांनाय सुनिबार सानखालि गोथै देहाखौ गंसे लेट्रिन सिङावसो मोननो हायो। न'खरनि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला राजा नार्जारिखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफ्रा बुथारनानै गालांदों। राजा नार्जारिनि गोथै देहाफ्राव गोबां दागो आरो जोखोम जानायनि चिन्हफोरखौ नुनो मोन्दों। गसाइगाव फरायसालिमायाव 5थि सेमिस्टाराव फरायगासिनो दंमोन राजा नार्जारिया। न'खरनि रांखान्थि हालोदा गाज्रि जानायनि थाखायनो खामानि मावनो थाहैनानै बेबायदि खारसि बिरसि बुथारजानांबाय सासे बर' लाइमोना। बे जाथायजों लोब्बा थानाय दुथांफोरखौ थार नायबिजिरनायनि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौनि थाखाय रायजो सरकार आरो बिटिआर सरकारखौ आखाइ खबज'नानै खावलायहरदों न'खरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गामिगोरा बिथाङा। नाथाय खोथाया बेसोदि
खारसि बेसि बुथारजानाय राजा नार्जान नखरा थारैनो थार बिजिरनायखौ मोनगोन ना? फिसाला राजा नार्जाननि गोथै सहखौ नुनानै बिमा मोले नार्जारिया गोरबो बिखा खामग्लिदों, रथ' रथ' मोदै बोहैदों। बाक्सानि सिब्रुबारियाव बिटिसि खुंथाया हानि फोरमानलाइ रानदों। फरेस्ट राइट एक्ट 2006 मायथाइनि 13 दिसेम्बरनि आयेन बायदियै मंगलबारखालि थागिबि सुबुंफोरनो बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमा सिब्रुबारि आरो फांग्रिकुसि एबार्सनि बेन्दोङाव थानाय हा गैजायै सुबुंफोरनो बिटिसि सोरखारा हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय सा 386 नखरनो बिटिसि सोरखारनि हाग्रा बिफान आरो लेन्ड आरो रेभिनिउ बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया हानि फोरमानलाइफोरखौ राननानै होदों। बे हानि फोरमानलाइ राननाय हाबाफारियाव गासै 3,000सो बिघा हाफोरखौ राननानै होनाय जायो। बे हाबाफारियाव बिटिसि सोरखारनि मावफुं सोद्रोमाफोर फारि राकेश ब्रह्म, खनस्याम दास, गौतम दास, धनन्जय बसुमतारिमोनजों लोगोसे इउपिपिएल, बिजेपि, जिएसपि दलनि गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। चिरां पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। चिरांनि बासुगावआव ड्राग्स फालांगि खालामग्रा सानै सुबुङा ड्राग्सजों लोगोसे पुलिसनि आखायाव। मोनसे इसिङारि सुलुंनिफ्राय बासुगाव थानानि सिङाव थानाय बासुगाव टाउननि खाथि निसनापारा खामारदांगा गामियाव नागिरहैनानै मोनथाम प्लास्टिकनि पेकेटाव गासै 45 ग्राम सन्देह खालामजाथाव ब्राउन सुगारजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो। बिनिनो सासे सुबुङा खारग'नो हायो होनना मिन्थिनो मोनो। हमजानाय सानै सुबुंखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगाव टाउननि साखाथि खामारदांगानि राहुल खान 26 बोसोर आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय उजान खावानि पासानि जामाल हुसेन 32 बोसोर होनना सिनायथिनो हायो। आसामनि गुबुन गुबुन थावनियाव फालिनाय बायदिनो दिनै सोरबां सुबुं बिहुराम बर'नि मुंख्लं सानखौ फालिदों। क'क्राझार गुदि आरो जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जथाय बानजायनायजों दिनै सोरबां सुबुं बिहुराम बर'नि मुंख्लं सान। मख'जाथावदि इं 1990 मायथाइनि दिनैनि सान अदेबानि 2 सेप्तेम्बराव सिनायमोनै सुथुरनि सिलाइनि गुलिजों जिउ खोमानो गोनां जादोंमोन सोरबां सुबुं बिहुराम बर'आ। गोलावथार सम बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेतारि आरो लोगो आफादगिरि महरै बिबान रुजुननानै बर' राव थुनलाइनि बिथिङाव हाबा मावनायजों लोगोसे गुबुन गुबुन जौगालु हारिनि थुनलाइगिरिफोरजों सोमोन्दो लाखिनानै हाबा मावदोंमोन बिहुराम बर'आ। बेफोरबायदि सोरगिदिं गोबां बिथिङाव हाबा मावबाय थानाय समावनो इं 1990 मायथाइनि 2 सेप्तेम्बर खालाराव सिनायमोनै सुथुरफ्रा गावथारदोंमोन गेदेमा बिथांखौ। गेदेमा बिथांनि बे मुंख्लं सानखौ गोसोखांनायजों लोगोसे बिथांखौ मान बावनानै दिनै क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि जथाय बानजायनायजों क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावखुलि सतिश चन्द्र बसुमतारी गोसोखां नब्लाङाव फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजल कुमार बसुमतारी बिथाङा आरो मुंख्लं बिहुराम बर'नि सावगारियाव आलारि बाथि फोजोंनानै बिबार बावजेनो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुपेन चन्द्र ब्रह्म बिथाङा। बडा बसुमतारिया गोमानानै दङ। बडा बसुमतारिनि बैसोआ 5 आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला बडा बसुमतारिया खर'नि एसे जेंनायाव गोग्लैनानै दंमोन। खाथि खाला गामिफोरावबो गोसो जाबानो बेरायथिंबाय थायोमोन आरो न' फारसे गिदिंनानै फैफिनोमोन। नाथाय थांनाय बिस्थिबारनिफ्रायनो बहाबा थांसनफ्लांनानै दासिम न' फारसे गिदिंबोफिननो रोङाखै। दासिम बडा बसुमतारिया बहा दं बिनि जेबो खौरां मोनाखै। बेनिखायनो सोरबाफोर लामा सामा बहाबा गोदाव सोराव थालाबायनाय लोगो मोनोब्ला नखरसिम 6000-319353 नम्बरनि गेजेरजों फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों फिसाज्ला बिजय बसुमतारिया। उदालगुरि जिल्ला गेलेमु आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बोसोरफ्रोमबो खुंबाय थानाय बायदि देग्लायबो दा 29 अल इन्डिया बड'फा इउएन ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 2023खौ फैगौ अक्ट'बर दाननि 7 अक्ट'निफ्राय 19 अक्ट'सिम उदालगुरि नलबारि गेलेग्रा फोथाराव खुंनो थि खालामदों। बेनिखायनो बे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लानायजों लोगोसे हेफाजाब होफैनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बयखौबो गुरै खावलायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सानफा एफा हा खुरखानाय जाथाया साखाथिनि थागिबिफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिहोदों। चिरां जिल्ला बेंटल सेरफांगुरि गामिनि आदिबासि रिलिफ केम्पनि साखाथिजों बोहैलांनाय मावजिजरा दैमाया हा खुरखानायनि जाहोनाव जायगानि थागिबिफोरखौ गिखांनाय सोमजिहोदों। बेनिखायनो बेंटल सेरफांगुरि गामिनि रायजो राजाफ्रा दानि सोलिफु सोरखारनिसिम जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय खावलायहरदों।